खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथि फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 25 जुन 2026 मायथाइ एबा 10 आसार दान 1433 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। बृहस्पतिबारनि बे साना नोंथांनि थाखाय नोंथांनि केरियारनि गोदान जौथायाव सौहैगोन। बृहस्पति ग्रहनि अननायजों मावख'नि देरसिन सुबुंफोरा नोंथांनि जायखिजाया गिदिर नुथाय एबा प्रजेक्ट आइडियाखौ नाजावनो हागोन, जाय नोंथांनि मान सन्मानखौ बांहोगोन। फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै गोलाव जानथायनि दावबायनाया दिनै नोंथांनि थाखाय रांखान्थियारि महरै गोबां फिथाइ गोनां जागोन। नखरनि सासे बैसोगोरा सोद्रोमानि दैदेननायाव नोंथांनि जायखिजाया गेदेर मोगथाङारि गोनो गोथोआ अरायनि थाखाय सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि बुथुमनाय धोनखौ बांहोनो थाखाय मोनसे मोजां सान। जुदि नोंथाङा गावनि सुबिदाफोर एबा इन्टेरियर डिजाइनिंआव खर्सा खालामनो सानदों, अब्ला दिनैनि साना मोजां जागोन। खामानि थिलिआव नोंथाङा नोंथांनि गोजाम खस्थ'नि थाखाय थुलुंगा एबा ब'नास मोननो हागौ। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो नोंसोर सानैबो इयुननि थाखाय मोनसे गिदिर न'आरि सम्पथिनि मावथांखिखौ थि खालामनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि मेलेमारि रोंगौथि आरो सामलायनाय रोंग'थिखौ फालिनायनि सान जागोन। फालांगियारि बिथिङाव नोंथांनि राज सोलोनि थाखाय दिनै नोंथाङा मोनसे गिदिर गोदान टेन्डार एबा अर्डार मोननो हागौ, जाय हाथायाव नोंथांनि गोहोमखौ बांहोगोन। गोजौ सोलोंथाय लानो नाजानाय फरायसाफोरा दिनै गावनि खस्थ' बादियै माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन आरो नोंथाङा गोहोजों बुंफबनाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों पिस्ता गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि थाखाय एसे सांग्रां आरो सानथांखि गोनां आदबजों थाबायनायनि सान। खामानि थिलिआव खामानि बांद्राय जानायनि थाखाय गोसोआरि मेंनाय एबा खर' सानाय बायदि फिसा जेंना जानो हागौ। बेनिखायनो खामानिनि गेजेराव जिरायनो थि खालाम। दिनै रांखान्थियारि बिथिङाव जायखिजाया रोखोमनि गिदिर लेनदेन खालामनाय एबा लेखा बिलाइयाव सागान होनाय समाव सांग्रां जा। गाज्रि थासारिफोराव बिदा-फंबायनि आबुं हेफाजाबा नोंथांनि फोथायथिखौ लाखिगोन आरो नोंथांनि जिंगासिनायखौ खमायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों मुक्ता क्रिम गाब। सिंह राशि। सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जाफुंसार जानो हागौ। नों स्टक मार्केट एबा गोलाव सम रां थिसननायनिफ्राय दिनै सान्नायनिख्रुइ गोबां गेदेर राङारि मुलाम्फा मोननो हागौ। नोंथाङा समाजनि माखासे गोहोम गोनां आरो गोहोगोरा सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिगोन, जाय नोंथांनि केरियारनि ग्राफखौ गोदान जौथायाव लांगोन। गथ'नि फारसेनिफ्राय जायखिजाया गिदिर जाफुंसारनाया समाजाव नोंथांनि नखरनि मान आरो गोग्गानायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों सनाथि गाब। कन्या राशि। साख्रि मावनाय सुबुंफोरनि थाखाय गावनि मासि, गोहोम आरो फोथायथिखौ बांहोनो थाखाय दिनैनि साना मोनसे गिदिर सान जागोन। मेनेजमेन्ट फिल्ड एबा खुंथायारि सिबिथाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै मावख'आव मोनसे गिदिर आरो गोनांथार प्रजेक्टखौ दैदेननो खाबु मोननो हागोन। आजै-आजौनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया गोजाम दावराव-दावसिखौ दिनै बैसोगोराफोरनि गेजेरजोंसो गोजोनै फोजोबनाय जागोन। नोंथांनि बिमानि सावस्रियाव सोमोनांथाव जौगानाया नोंथांखौ जोबोद गोजोनथि होगोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों आकाहि निला गाब। तुला राशि, खाफालनि आबुं हेफाजाबजों दिनै नोंथाङा जाय गिदिर खामानिफोरनि बाथ्रा सानदों बेफोर गासैबो खामानिफोरा थाबैनो जाफुंगोन। जुदि नोंथाङा गुबुन हादोरारि कम्पानिफोरजों फालांगि एबा आयात एक्सपार्ट खालामनो सानगासिनो दंमोन, अब्ला दिनैनि दिना मोनसे माइलखुन्थिया जागोन। समाजारि आरो धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि सांग्रां बाहागो लानायखौ बांहोनाया गोसोआव गोथौ गोजोननाय लाबोगोन। मोनाबिलियाव सासे गोजाम साबसिन लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोजाम गोजोनथाव गोसोखांथि लाबोफिनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेशम गलाब गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांखौ बोसोन होयो दि नोंथांनि रायज्लायनाय आरो जानाय आदार मोन्नैयावबो गोख्रों सांग्रांथि लाखि। गारि सालायनाय समाव एबा लामायाव थाबायनाय समाव जायखिजाया रोखोमनि हरखाब आरो सांग्रांथि गैयैनिफ्राय आबुङै गोजानाव था। खामानि थिलियाव लोगोफोरनि राजखान्थिनिफ्राय गोजानाव था आरो गावनि खामानियाव गोसो हो। आन्थोर सुथुरफोरा नोंथांनि सावगारिखौ गाज्रि खालामनो नाजानो हागौ। मोनाबिलियाव न'नि मन्दिराव गोथार घिउनि सोरां फोजोंनानै विष्णु बिमुंखौ सिबियोब्ला खैफोदनिफ्राय बारग'गोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा सिन्दुर गाब। धनु राशि, दिनै हाबा जानाय जिउ आरो फालांगियारि बाहागोदारिनि थाखाय मोनसे गोदान सनानि फुं लाबोगोन। जिउनि लोगोरिजों जायखिजाया गोजाम सानस्रियारि फारागथिफोरा दिनै आबुङै जोबलांगोन आरो सोमोन्दोआव बुजिनो हायै अनलायनाया बांगोन। बाहागोदारियाव हाबजानाय जायखिजाया गोदान फालांगियारि रादाय खानाया दिनै नोंथांनि गोलाव सम आरो गोबां मुलाम्फा लाबोनो हागौ। नोंथाङा दिनै समाजारि जथुमफोराव गोसो बोनो हानाय मिरु जानानै थागोन, जाय नोंथांनि बेंखनखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गेरुवा गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा गावनि गोख्रों गोसो आरो कष्टनि गोहोजों गावनि गासैबो बादायारिफोरखौ आबुङै फेजेनगोन। बिजिरसालि एबा जायखिजाया गोजाम आयेनारि बाथ्रानि थिरांथाया दिनै आबुङै नोंथांनि फारसे फैनो हागौ। दिनै गोबाव समनिफ्रायनो थाबथानाय एबा गोमाजानाय रांखौ हरखाबनो मोनफिननाया नोंथांनि गिदिर रांखान्थियारि जिंगाखौ फोजोबगोन। सावस्रिनि बेलायाव साना मोजां जागोन, गोजाम देहायारि बेरामफोरनिफ्राय उदां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि सोरजिलु आरो जुक्ति गोनां गोहोफोरा गोजौसिनाव थागोन, जाय नोंथांखौ खामानि थिलियाव गसंथानो हानाय खालामगोन। जायफोरा टेकनिकेल फिल्ड, सफ्टवेयार इन्जिनियारिं एबा इनोभेशनजों नांथाबना दं, बिसोर जायखिजाया इन्टारनेशनेल थाखोआव जाफुंसार जानो हागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव रमान्स आरो गावजों गाव फोथायनायनि मोनसे गोदान गोजोन खोन्दोआ जागायजेनगोन, जाय गोसोखौ खुसि लाखिगोन। फरायसाफोरा बादायारि आनजादफोराव जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा फान्थाव गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि गासै नोजोरा सुख सुबिदाफोरखौ फेहेरनाय आरो हा एबा लुनायजों सोमोन्दो गोनां नखरारि बाथ्राफोरखौ सुस्रांनायनि सायाव थागोन। थाबथानानै थानाय गोदान न' एबा सम्पथि बायनायनि थिरांथाया दिनै गोख्रै आवगायगोन आरो जोबथा महर लानो हागौ। बिमा-बिफानि आबुं मदद आरो अननायजों न'नि आबहावाया मोजां आरो गोजोन जागोन। मावख'आव नोंथांनि खामानिखौ नुनानै जुनियर आरो सिनियर सानैबो नोंथांखौ मान होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।